क'क्राझार जिल्ला फुड सेफ्टि डिपार्टमेन्टआ जानाय लोंनायनि सायाव सांग्रांथि हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्ला फुड सेफ्टि डिपार्टमेन्टनि बानजायनायाव ईट राइट इन्डियानि थांखि बादि FSSAI ईट राइट स्कुलजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार गभ गार्लस एचएस स्कुल आरो क'क्राझार इउएन एकाडेमि फरायसालियाव जानाय आदारनि सायाव सांग्रांथि होनाय हाबाफारि लादों। हाबाफारियावनो बाहागो लानानै BTCनि सेनियर फुड सेफ्टि अफिसार बिलिफां ब्रह्मआ फरायसाफोरनो फोरमायोदि मा आदारखौ जायोब्ला जोंनि देहाया राफोद जायो आरो मा आदारखौ जायोब्ला जोंनि देहायाव गाज्रि गोहोम गोग्लैयो बेनि सायाव गुवारै बिबुंथि होयो। हाबाफारियावनो बाहागो लाबावदोंमोन क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली देखा आरो माखासे बिफाननि मावथिफोरा। चेनेला दिनै जोंनि फुड सेफ्टि अन व्हील्स बे प्रग्रामाव नुजाफैनायनि थाखाय जोङो धन्यबाद थाबाय, गोजोननाय थाबाय आरो नोंथांमोना दिनै नुबायानो नैबे फुड सेफ्टि अन व्हील्सनि दारै दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा दिनै बे इनिसिएटिभखौ लादों। ईट राइट इनिसिएटिभ বুলি बुंदों आरो जेराव जायोब्ला मोजां गोथार जिनिस जायोब्ला देहा मोजां थायो। बे राइट फुड राइट हेल्थ जेनाखि आरो हेल्दि फुड हेल्दि हेल्थ आरोखि बेबायदि जिनिसखौ जोङो दा सजागता खालामनो थाखाय बा एवारनेस क्रिएट खालामनो थाखाय गभर्नमेन्टआ जिहेतु दायित्व होदों जेब्ला जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दिनै जे फुड सेफ्टि अन व्हील्स गारिखौ लानानै दिनै जों बे स्कुलाव क'क्राझार गार्लस हायार सेकेन्डारि बे माबायाव जों दिनै जथेस्थ' गथ'फोरखौ मोजाङै फोरोंनो मोनना मोजां मोनदों, गोजोननाय मोनबाय आरो डेमनस्ट्रेसनखौ जोंहा जथेस्थ' नै जोङो केमिस्ट बिथांमोन फैदों लेबरेटरि इनबिल्ड बे गारिजों लोगोसे बिथांमोना जथेस्थ' मोजाङैनो फोरमायनो हादों। बेनि थाखाय फ्राय आं सानो जोंनि गथ'फ्रा मोजाङै बुजिनो हादों आरो जानाङै जिनिसफोरखौ जाहाथे जाया आरो जानांगौखौ जानानै मोजां देहा लाखिनो हायो, गोग्गो देहा लाखिनो हायो बेनि सोमोन्दै दिनै मिथिनो मोननानै आं गोजोननाय मोनदों। हानायमानि जेसेबां हायो नाजादों जोङो इन्सपेक्सन खालामनानै जों जेसेबां हायो बादा होनो नाजादों आरो दा बेफोर जाहाथे बेबायदि जिनिसा सफैनो हाया आरो कभार खालामा जाहाथे मोजां जिनिसफोरखौ बिदि फानलाबाया गाज्रि जाहाथे थाम्फै थामला बानायजानो हाया बेनि थाखाय जोङो जथेस्थ' सजागता खालामगासिनो दङ आरो हानायमानि जों जेसेबां हायो आङो इन्सपेक्सननि थ्रुयै रुटिन इन्सपेक्सन खालामनानै आङो बे जिनिसखौ बेबस्था खालामदों आरोखि रैखाथिनि थाखाय आदार रैखाथिनि थाखाय। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 93655318885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।